पहिलानो जों दिनै आरो जोंनि मिडियायावनो हामबाय दङ जों दिनै जोंनि जे थांनाय 16 तारिखाव आरो जे चंमारिं थांगा त्रिपुरा हास्टेव जोङो 26 आश्रामबारि निंगै जोङो आरो जोंनि बातायनाय जोंनि एडिसि आफांनि डेपुटि सीएम बरम गोनां अनिमेश देबबर्मा ब आसो गोबां बुधबाय गोप्लाइंखा हायनि बागै जों दिनै अ सालनो जों गोप्लाइ साल पालायलाय दङ जों ताबुक जोंनि 21 नम्बर बुथ सेन्टार जोंनि राममानिक सरदार जे स्कुल हाई स्कुल अब क्लाइजाक सिपायार हिनो कामी जों ताबुक सिपायार फनो मुराबारि कामियो जों ताबुक अरो चिनी जत सेंक्राग्रक चिनी त्रिपुरामथा YTF TWF जत गथालाई तिनी जों अरो अम हाइकै गोप्लाइ इंमानि साल पालायलाय दङ हायनि बागै जों अरो चिनी जे बातायनाय बरम गोनां अनिमेश देबबर्मानो 18,000 नि स्लाय गोबां बुथ बाय जों गोप्लाइ खाइमानका अ राममानिक चिनी 21 नम्बर जे बुथ सेन्टार अरबो जोंनो गोप्लाइंखा अम अंकाय एडिसि विलेजया चिनी जे आश्रामबारियाव 23 ता एडिसि विलेज दङ ते अम काइसा चिनी जीपी दङ ग्राम पंचायत अरबो चिनी बरक आसक बांथाय आपनो अ जागावो चिनी जारा सेंक्राग्रक और आसक चाइ तो मुंबाइ जों अरबो बुइनि दलनि सोलाय गोबां बुथ माने जों अरबो जों लिड खालायजाक हायनि बागै अरनि जत चिनी जारा चिनी सेंक्राग्रकनो जत नन बेलेकेन पाइपलाइन हामबाय रुओ तै जों पयदो खायो चिनी बुबाग्रान नेतृत्वे चिनी पाइथाकनि चबा जों अबो हयतो जों हापां बा सरकार खालायमा लायलिया हाइपनो जों साइमानो थांनाय 8 तारिखनो चिनी भारत हाक्तरनि स्वराष्ट्र मंत्री अमित शाह बाय चिनी बुबाग्रा तै चिनी जत एमएलए जिदि जाक बरक कक लामुलायखा बुसकांगो चिनी त्रिपुरा सारनो फियकनानि चिनी जे सांविधानिक जे समाधान नि बागै जे बुबाग्रा साइतमनि आबनो कक लाम जेंलायनन बाङि खरकसा अफिसार भारत हापांनि होम मिनिस्ट्री থেকে अपॉइंट खालायजाक सिनाय आबन बिसिंतिनो चिनी त्रिपुरा सारकनि जे मानथाय सांविधानिक जे अधिकार आबो जों माननानै हिनि जों ताक पयदो खालायो हायनि बागै जों बुबाग्रानबो बेलेकेन हामबाय देउ ताम हिनबा बिनि नेतृत्वे त्रिपुरा हास्तेव एकक बुसाय केबल बाय लगिक खालायावै जुट खालायावै 13 टा जे जिदिलाय मानि अम त्रिपुराव बेलाय